सानजागुफुर बैसागु मेला आफादनि 19थि जि बैसागु बिदाय फोरबो बे बिदाय फोरबोखौ जों कर'ना भाइरासनि थाखाय जोङो गाहायै मोननै हाबाफारि लानानै जोङो खुंफुंनो नाय जादों। गिबियाव जोङो सेथि हाबाफारि बायदियै जोङो फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आरो फोसावखानाय बायदि बैसागु मेला आफादनि बेन्दोंनि सिङाव थानाय गामिफोरनो फोसावखानाय बायदि अनलाइननि गेजेरजों बादायनाय जि बादायारि बिथांमोननि देरहासार जानाय बिथांमोननो बान्था राननायजों लोगोसे जोङो दिनैनि बे मोननै हाबाफारिखौ लानानै 19थि बैसागु मेला बिदाय फोरबोखौ जोङो खुंफुंनो आखायाव लानाय जादों।